गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय, लोगोसे BN बड' निउसाव बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। थांनाय मैया सानसेनि गेजेरावनो हाग्रा बिफाननि 3 अफिसारफोरा हमजादों। 3नि मादाव सासे डिभिजनेल फरेस्ट अफिसार DFO मुङा बिन'द कुमार फायें आरो गुबुन 2आ फरेस्टार GD1 मुङा फारियै जयमुल इस्लाम आरो शहबाज सुल्तान। बिथांमोना धुबरी फरेस्ट डिभिजननि सिङाव साख्रि मावोमोन। आयेन बेरेखा बाला अन्थाइ रोगानानै लाबोनाय गारिफोरखौ रां लानानै हगार हरोमोन बिथांमोना। बेयावनो बाला अन्थाइ रोगानाय गारिखौ एंगार हरनो थाखाय रां दाबि खालामनायावनो सोलो खालामनानै हमजायो। बे रां दाबि खालामनायावनो हमजानो गोनां जादों DFO बिन'द कुमार फायेंजों लोगोसे 2 फरेस्टार GD1 नि मावथि जयमल इस्लाम आरो शहबाज सुल्तान बिथांमोना। 2 फरेस्टार जयमल इस्लाम आरो शहबाज सुल्तान बिथांमोनहा DFO बिन'द कुमार फायेंनि जानानै रां लादोंमोन। बेयावनो डाइरेक्टर अफ भिजिलेन्स कारापसन टीमजों हमजादों बिथांमोना। क'क्राझार CITनि सोनाब फारसे थानाय गौरां दैसायाव दिपज्यति बसुमतारी मुंनि फरायसाया गावनि लोगोफोरजों दुगैनो थांनानै गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला गोमानाय दिपज्यति बसुमतारीजों लोगोसे 7 लोगोफोरबो दंफायोमोन। गासै 6 मोन बिथांमोना। दिपज्यति बसुमतारीया गुवाहाटी मालिगावनि आरो बिथाङा डिप्ल'मा फरायगासिनो दङमोन। 5th सेमिस्टाराव फुड इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआव फरायगासिनो दङमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा दैयाव गब'दों आरो गोमानाय दिपज्यति बसुमतारीखौ पुलिस बिफानाबो नागिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों आरो पुलिस बिफाना बिथांनि लोगोफोरनिफ्राय रिपर्ट लागासिनो दङ होननानैबो मिथिनो हादों। गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनायाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा जानाय सुबुङा तामुलपुरनि थागिबि खगेन बर' होननानै मिथिनो मोननाय जादों। न'खरनिफ्राय फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय 20 अक्ट'आवसो महाराष्ट्रआव खामानि मावनो थाखाय माखासे सुबुंफोरजों ओंखारलांदोंमोन बिथाङा। नाथाय न'निफ्राय ओंखारलांनायनि उननिफ्रायनो कल हरबाबो रायज्लायनो मोनाखैमोन बिथांजों। सानब्रैनि उनावसो महाराष्ट्र पुलिसनिफ्राय न'खरसिम कल हरनानै मिथिहोहरदों दि गोथै देहा मोननाय जादों आरो गोथै देहाया सोरनि बेखौ सिनायनो थाखाय सावगारि हरनायावसो सावगारिखौ नायनानै सिनायनो हानाय जादों दि बिथाङा तामुलपुरनि थागिबि खगेन बर' होननानै। नाथाय माब्रै बुथारजाखो, मा जाहोननि थाखाय थैनो गोनां जाखो बेनि सोमोन्दै न'खरनिफ्रा मिथिनो मोननाय जायाखै आरो बिथांनि गोथै देहाखौबो महाराष्ट्रनिफ्राय लाबोनो हायाखै होननानै दुखु फोरमायथियो। बिसायख'थिनि समाव बाखियावबाबो हेलिकप्टारजों फोसावदिं मेल खुंनो थांगोन होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारीआ। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला बिजनी बर' फोथाराव मानास सेरफां ब्लक कमिटि BPFनि बानजायनायाव BPF दोलोआ जयनिं हाबाफारि खुंदों, जेराव 2000 निबो गोबां सुबुंफोरा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय BPF दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारी बिथाङा। नाथाय BPFनि जयनिंआ नंखाय, BPFनि खाखौनो BPFआव जयनिं जानाय दिन्थियो होननानै प्रमद बर'आ अबजेक्सन होदों। बिनि सायावबो हाग्रामा महिलारीआ फिननाय होयोदि हाबफैग्रा रायजो राजाफोरनावनो सोंनानै नायनो हागोन बबे दोलोनिफ्राय फैदों। प्रमद बर' बायदि आर्टिफिसियेल जयनिं नङा। प्रमद बर'आ गावनि मिथिङाव हाजिरा होगोन होननानै बाक्सा, अदालगुरि, श्रीरामपुर बायदिनिफ्राय मानसि लानानै फैयो, नाथाय हाजिराखौबो होआ। बिनि अनगायैबो सेल्फ हेल्प ग्रुपनो रां होगोन होननानै मानसिफोरखौ लानानै फैयो होननानै बुंथियो हाग्रामा महिलारीआ। लोगोसे BPFनि मिथिङाव थाङोब्ला रां मोना, न' मोना, बेफोरबादि खालामबाय थायोब्लाबो लाखिनो हायाखै। BPFखौ मोजां मोननानै गोबां सुबुंफोरा
ओंखारबोयो होननानै बुंथिदों हाग्रामा महिलारिया। दिनैनि खौराङा बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।